बर' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामबाय। भिडिअखौ जोबजासे नायलांदो नोंथांमोना। आं नोंथांमोननो मोननैसो खोथा शेयार खालामनि जे मिउचुवेल फान्ड पर्टफलिअ एनालाइसिसआव आङो मोननैसो पइन्ट्सखौ आङो देखायलांनि। मान्थलि वाइसआव माबायदि मुभमेन्ट जादों आंनि प्रफिट जादों लस जादों, माबायदि दावख्लायलाय जाबाय थादों, बेबायदि ग्राफ नुदों। बे ग्राफखौ नायोब्ला बबे समावहाय प्रफिट जादों आरो बबे समावहाय लस जादों बेखौ नुलांबाय थागोन। नैबेयावहाय बांसिन लस जादों नैबे मास मोनसेयाव। अब्ला बेखौ आङो नैबेबायदि आयदायै खोन्थाब्ला हमनानै मोनगोन। नाय 7,842 बेबायदि नुदों। बेनिफ्राय आङो बोथ्रोदलांबाय थानोसै बेखौ। खम बारा नाय 11 थारिखआव बेसिम दङमोन, जेन'बा 12 थारिखआव बेसेबां दङ? 12 थारिखआव बेनो बे माने 12 थारिखआव क्लस जानो हागौ मार्केटआ। बेनिफ्राय 13 थारिखआव नायदो, 13 थारिखआवबो बेनो क्लस, मार्केटआ क्लस दंमोन। बेनिफ्राय 14 थारिखआव नाय 8,000, थांनाय 14 अक्ट'बरावहाय 8,416, 8,416 बेबायदि प्रफिट जादोंमोन दावखोनानै साननैनि उनावहाय। बेनिफ्राय नेक्स्टआव बेसेबां जादों? 14 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बर फैबाय। 15 अक्ट'बराव बेसेबां जादों? 9,187 माने 9,189 रां बेबायदि दावखोनाय नुनो मोन्दों। बेनिफ्राय नेक्स्ट थारिखआवहाय मा फैगोन? 16 थारिख 16 अक्ट'बरावहाय फैदों 9,273 प्रफिट देखायदों, रिटार्न देखायदों। प्रफिट माने रिटार्न, बेवहाय प्रफिट होनना लाजाया, रिटार्न होनजागोन। प्रफिटखौनो होनजागोन, प्रफिट लस आरो बेबायदि। बेनिफ्राय नेक्स्ट बेसेबां थारिख फैखो? 17 अक्ट'बर। 17 अक्ट'बराव बेसेबां दावख्लायनानै बेसेबां जाखो? 7,591, 7,591 बेबायदि दावख्लायफिनबाय 17 अक्ट'बराव, खमायफिनलायबाय रिटार्ना। बेनिफ्राय आरो बोथ्रोदबावनानै 18 थारिखआव नाय दावखोफिनलायबाय। 18 थारिखआव 8,000 जाफिनलायबाय, 8,029 रुपिस बेबायदि एसे दावखोलायबाय। बेनिफ्राय 19 अक्ट'बराव 8,029आनो। बेनिफ्राय 20 थारिखआवहाय नायदो, 20 थारिखआवबो 8,029आनो। मानो होनबा बे साननैया क्लस जानो हागौ मार्केटआ। मार्केट क्लस जायोबा बेनो बे थायो। बेनिफ्राय नेक्स्टआव 21 थारिखआव नाय, 21 थारिखआवहाय खमायथारनानै 6,680 बेबायदिल' थालांबाय। बेनिफ्राय नेक्स्ट डाउन टार्म जानायखौ नुनो मोनसिगोन। खै थारिखआव जादों? 22 अक्ट'बर। थांनाय 22 अक्ट'बराव मा जादों? कमप्लिटलि रिटार्ना माइनास फारसे थांनानै 3,351 बेबायदिल' थादों। माने 3,351 रां बेबायदिसिमल' थाहैदों आंनि रिटार्ना। बेनिफ्राय नेक्स्ट खै थारिख फैगोन नायदो? 23 थारिख 22निफ्राय 23 थारिखआव 3,838 बेबायदि दावखोफिनबाय, एसे प्रफिट देखायफिनबाय, रिटार्न देखायफिनबाय। बेनिफ्राय 24 थारिखआव बेसेबां जाखो? 3,430 बेबायदि जाफिनलायबाय। बेनिफ्राय आरो बोथोरबा नुसिगोन 25 थारिखआव नाय, सेटनिफ्राय खमसिन जाफैबाय राङा, रिटार्ना 1,487, 1,487 रां बेबायदिसिमल' थाफैबाय। गासै प्रफिटआ जोबै रिटार्ना जोबै बेसिमल' रां थाफैबाय आरो। नाय, बेनिफ्राय थांबाय थादो। अक्ट'बर थारिखनिनो मासनिनो बियो गासिबो माने माइनास प्लास रिटार्न। बे 26 थारिखआव आरो खमायबावबाय, नै खमायाखै। 26 थारिखआव बेनो बे दङ। बेनिफ्राय 27आवबो बेनो बे 26 आरो 27 मार्केट क्लस जानो हागौ, मार्केटआ बन्द' जानो हागौ। ओंखायनो बेवहाय प्रफिट लस बेबो जेबो देखायाखै। 28आव बेसेबां दं? 2,047 जाफिनलायबाय, एसे दावखोफिनबाय, एसे होफिनलायबाय रिटार्नखौ। बेबायदिनो सानफ्रामबो प्रफिट लस माने माइनास प्लास जाबाय थायो बेवहाय रिटार्ना। बेवहाय नायबावदो आरो 28 थारिखआव 2,047, 28आव बेसेमोन? 29 थारिखआव 2,822 जाफिनलायबाय, नै एसे बारायफिनलायबाय। बेनिफ्राय नायबावदो 30 थारिखआव थांनाय 30 अक्ट'बराव बेसेबां जादों? 3,358 बेबायदि फैफिनबाय आरो दावखोनानै। बेनिफ्राय नायदो 31 माने 31 थारिखसिम दंमोन, 31 अक्ट'बरसिम दंमोन। 31 अक्ट'बरसिम 4,000
114 थाखा माने 4114 बेबायदि प्रफिटआ थांनाय अक्ट'बराव बिसिम जाहैबाय आरो जाहैफिनबाय। खमायै 1400सिमल' थादोंमोन, बिनिफ्राय फैफिननाय 4000सिम थाफैफिनबाय। बिनिफ्राय गोदान मासनिफ्राय माबायदि जाखो नायदो। गोदान मासनिफ्राय 1 थारिखनिफ्राय नाय, 1 नभेम्बर नै एबारनि 1 नभेम्बराव 4114आनो माने बन्द'मोन जानो हागौ। 2 थारिखआवबो बन्द'आनो, मार्केटआ बे साननिया बन्द' माने सनिबार रबिबार गोलैयो। सनिबार रबिबाराव क्लस जायो, बेनिफ्राय 3 थारिखसिम माने बन्द' माने समबार खालि अपेन जायोब्ला समबार खालिनि रिटार्नखौ मंगलबार खालिसो नुयो। अब्ला मंगलबाराव नुनोब्ला नायदो 4 थारिखआवसो नुबाय नाय। 4 थारिखआव जाफिनलायबाय 3502 बेबायदिसिमल' प्रफिट खमायनानै जाफिनलायबाय। बेनिफ्राय सिदायैनो गोजौआव थांनाय माने नायदो 5 थारिखआव मा जाखो, 5 थारिखआव जाबाय 3957 जाहैफिनलायबाय। मानो होनबा इनभेस्टेड एमाउन्टआ बेवहाय दाजाबदेरबाय। मारै नायखो नाय इनभेस्टेड एमाउन्टखौ नाय। नैबे इनभेस्टेड एमाउन्ट, बे इनभेस्टेड एमाउन्टआ बेसेबां दंमोन नैयावहाय नायबा मिथिगोन। नाय 40,000मोन थांनाय 4 नभेम्बरावहाय 1,40,993 बेबायदि इनभेस्टेड एमाउन्टमोन, माने जमा रांमोन आंनि। बेनिफ्राय 5 थारिखआव दावखोनानै बेसेबां जाखो 9,492 माने इनभेस्टेड जादेरबावबाय। मान्थलि SIPआ 9,000 खरै बेवहाय दाजाबदेरबावबाय बारायनानै। एकाउन्टनिफ्राय फैनानै बेवहाय इनभेस्टेड जाफैबावबाय। मासाव 9,000 खरै इनभेस्टेड जायो नालाय, बेवहाय इनभेस्ट जानानै बिसिम देखायबाय आरो इनभेस्टेड एमाउन्टआ बारायबावलायबाय बे मासावहाय। माने मासनि आंना 5 थारिखआवहाय इनभेस्टेड जादेरो, माने SIP दंदेरो। मान्थलि दानलांबाय थायो SIP सिस्टेमेटिक हिसाबै, थारिख मोनफैबानो दानलांबाय थायो आरो। बे हिसाबै इनभेस्टेडआबो दावखोबाय। बेनिफ्राय नायलांदो 5निफ्राय 6 थारिखआव डाइरेक्टलि 6,315 बेबायदि प्रफिट देखायफिनबावबाय, रिटार्न देखायफिनबावबाय। रिटार्न होनो बेखौ 3,957 डाइरेक्ट 6,315 बेबायदि देखायबाय, गिदिर प्रफिट देखायबाय। बिनिफ्राय गिदिर प्रफिटनिफ्राय लसआव फैफिनलायबाय। 7 थारिखआवहाय 5,566 बेबायदि देखायफिनलायबाय। माने थांलाय फैलाय आरो रिटार्न बेबायदि। मिउचुवेल फान्डनि केरेक्टारा बेबायदि आरो। मिउचुवेल फान्डआव गासिबो कम्पानिफोरनि प्रफिट लसखौ जोङो मिउचुवेल फान्डआव बेबायदि नुनो मोननाय जायो। कम्पानिफ्रा सोर बेसेबां खारदों खाराखै बेखौ नायनोब्ला जोङो बै सिङाव थांनानै बेसेबां कम्पानियावहाय राङा जोंना राननानै दोनजादों, बैफोर कम्पानिफोरखौ नायोब्लानो सोर दावखोदों सोर दावख्लायदों नायजोबनो हायो, बेबायदि आरो। बेनिफ्राय नायबावदो 8 थारिखआवहाय नायदो। 8 थारिखआवहाय 4,167 माने 4,167 बिदि प्रफिट खमायफिनलायबाय, रिटार्नाव खमायफिनलायबाय। बेनिफ्राय 10 थारिखआवहाय 4,000 बेनो माने बन्द' थांबाय नै। थांनाय 8 थारिखनिफ्रायनो 7 थारिखसिम रिटार्न देखायबाय। 8 थारिखआव खमायबाय। बेनिफ्राय 9 थारिखआवहाय बन्द', नै 10 थारिखआवबो बन्द'। बेनिफ्राय मा जागोन, दिनै 10 थारिख सानडे, दिनै 10 थारिखआवबो बन्द', मैयाबो बन्द', माने सेटारडे आरो सानडे बे साननैया बन्द' थायो मार्केटआ। मैयाजों दिनैजों बन्द'। बेनिफ्राय गाबोननिफ्राय मार्केटआ अपेन जाफिनसिगोन। 9:15निफ्राय अपेन जानानै 3:30सिम खुला थायो। बेनिफ्राय 3:30आव क्लस जानानै गाबोननि रिजाल्टखौ समनिया मंगलबार खालिसो नुनो मोनगोन। नैबे 4,167 दा प्रफिट रिटार्न नुदोंना, 4,167 रिटार्नआ मंगलबार खालिसो टिउसडे खालिसो सोलायसिगोन बियो। प्रफिट जानांगौबा प्रफिट जासिगोन, लस जानांगौबा लस जासिगोन ओइदिनखालि। बे प्रफिट रिटार्न माबाखौ जोङो मंगलबार खालिसो नुहैसिगोन। 1 मान्थनि थांनाय अक्ट'बर आरो दा सोलिबाय थानाय मासनि पर्टफलिय'खौ नोंथांमोन आङो मोननैसो शेयार खालामनाय जाबाय आरो बेवहाय बुजिनानै लानो हायो मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आ माबायदि रानिं जायो, माबायदि दावख्लायलाय जायो। बे ग्राफखौ जोङो नायनानै बुजिनो हायो। माबायदि जोङो बबे थारिखआव बेसेबां लस जादोंमोन बेखौबो जों नायफिनजोबनो हायो। थांलाय फैलाय माने प्लास माइनास बेबायदि जोङो लस जानायखौ नोङो हिस्ट्रिफोरखौ गासिबो नायफिनजोबनो हायो। थांनाय नोङो बेसेबां समनिफ्राय इनभेस्ट खालामजेनदोंमोन बेखौबो नायनो हायो। बबे थारिखनिफ्राय इनभेस्ट खालामजेनदोंमोन गासिबो डाटाया थाजोबो बेवहाय। जोबोद फेसिलिटि दं बेवहाय मिउचुवेल फान्डआव जों इनभेस्ट खालामोब्ला। बे फेसिलिटिया जोङो नलेज थायोब्ला बा जोङो बेबायदिनो नायनो जुदि रोङोब्ला जोङो बेबायदि नायलांबाय थायोब्लानो बुजिलाङो माबायदि मिउचुवेल फान्डआव जोङो गिदिर फैसा बानायहैनो हागोन। बेखौ जोङो लं टार्म दोनलांबाय थायोब्लानो बुजिनानै मोनगोन बेवहाय रां इनकाम खालामनो हामारो ना हामारा। जोंनाव गिदिर
फैसा डाबल फैसा जाहैना जाहैया नोंथाङा मासै मास दोनलांनाय बोसोरै बोसोर दोनलांनाय बुरजा रां नोंथाङा जेसेबां रां जमा जादों बे रांनि इन्टारेस्टखौ मोनमारा मोनमारा दोनलांबाय थायोब्लानो गावबा गावनो बिनि नलेजखौ बिनि माबाखौ रिटार्नफोरखौ नुहैनो मोनहैगोन फैसा जायोना जाया। अके आङो सिम्पोल बेखिनिखौल' शेयार खालामनाय जाबाय 1 मान्थनि मास थांनाय अक्ट'बर आरो नैबे मासनि बेनिफ्राय डाइरेक्टलि 6 मान्थनि ग्राफ नायोबा बेबायदि 6 मान्थनि ग्राफआ बेबायदि देखायदों प्रफिट लस बा माइनास प्लास बेबायदि रिटार्न गोजौ फारसे थांगासिनो दङ। थेवबो मानो प्रफिटआ दासिमबो दावखोआखै मानो होनब्ला मोनसे जायगायावनो दंबाय थायो कम्पानिफ्रा मोनसे जायगायावनो मुभमेन्ट जाबाय थादों बेखायनो आंनि इनभेस्टेड एमाउन्टआसो बेखौ दावखोहोबाय थादों बे इनभेस्टेड एमाउन्टनिसो दावखोनाय बे मोनसे स्टेप बाय स्टेप गाखोनाया इनभेस्टेड एमाउन्टआ मास मोनफ्रोमबो दाजाबदेरबाय थादों नाथाय प्रफिटआ इनभेस्टेड एमाउन्टआ जेसेबां बुरजा जादों प्रफिटआ बबे समावहाय जाहैगोन बे राङा जेसेबां जमा जादों बेनि सुदआ इन्टारेस्टआ प्रफिट जानांगौब्ला नैबे गासिबो कम्पानिफ्रा नों इनभेस्ट खालामजानाय नोंनि राङा इनभेस्ट जानाय कम्पानिफ्रा नैबे अबस्थायाव दंबाय थायो मोनसे जायगायावनो माने दावख्लायदोंसो साननैसो दावख्लायदों बेबायदि अबस्थायाव दङ। दा बियो बेखौ क्रस खालामनानै जेब्लासिम फैया अब्लासिम प्रफिट देखायथ'नाय नङा माने रिटार्न बुरजा देखायथ'नाय नङा। जेब्ला स्पिडआवहाय थांगोन मार्केटआ नैबे मास मोननै मोनथामनि उनावहाय जेब्ला मार्केटआ गोजौ फारसे कम्पानिफ्रा प्रफिट देखायगोन अब्लानो बे मिउचुवेल फान्डआव आंनि इनभेस्टेड एमाउन्टनिफ्राय जेसेबां प्रफिट जानांगौ फार्स्ट टाइम 10,000 प्लास 10K प्लास आंनाव प्रफिट देखायबायमोन बे 10K प्लासनि गोजौसिनाव थांसिगोन एबार जुदि रिटार्न देखायनांगौब्लाथाय आरो मार्केटआ गोजौ फारसे बेबायदि दावखोनांगौब्लाथाय गासिबो कम्पानिफ्रा गोजौ फारसे थाङोब्लाथाय आङो 10K प्लास एबार प्रफिट नुनो मोनसिगोन रिटार्न नुनो मोनसिगोन रिटार्न होनजायो इन्टारेस्ट रिटार्न आरो ना 1 इयारनि ग्राफखौ नायोब्ला बेबायदि 6 मान्थ आरो 1 इयार ग्राफआव एसेबां दिफारेन्स गैया बेबायदि गासिबो 1 इयारावहाय नायोब्ला बोसोरसे जाहां नालाय बोसोरसेनि ग्राफखौसो नायनानै जोङो बबे समनिफ्राय फैसा दोनजेनदोंमोन बेवहाय जों नायजोबनो हायो बेखौ जोङो गावबा गावनो गावनि मबाइलावनो नायबाय थानो हायो जेबो टेनसन गैया। अब्ला आङो मोननैसो सोलोंनो मोनबाय नोंथांमोना जुदि नायनानै इन्टारेस्ट जादोंब्ला सोलोंनानै लाबावदो सोलोंग्रोनानै लाजोब फ्राय अब्लासो बेयाव इनभेस्ट खालामनो जोङो इजि जागोन। अब्ला भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला लाइक खालामदो आरो गोदानै जुदि नायदोंब्ला नोंथाङा भिडिअखौ साबस्क्राइब खालामलांदो सापर्ट खालामलांदो आरो बेबायदिनो आंनि शेयार खालामनाय आंनि नलेजखौ नोंथांमोननो शेयार खालामनायखौ नोंथांमोना बे आंनि चेनेलनि गेजेरजों नुलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन सोलोंलांबानो जाबाय नोंथांमोनाबो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ एभरिवान।